खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। टकुआखाना कलेजआ नागाव ग्रेड ए मोनदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो लीग 1 इउ एक्शन फेल'शिप फोसावदों सिंगापुर सोरखारा। सानबानि हाबाफारिजों पार्लियामेन्टनि जर'खा जथुम गाहाय मन्थ्रिया बेखेव बिबुंथि होदों। सा 1324 कन्ट्राक्चुएल कम्पिउटार फोरोंगिरिनि साख्रिखौ 2026 सिम फोलावबाय। गुजरातआव दैबाना मुम्बाइसिम थांनाय गोबां हान्थियारि ट्रेनखौ दोनथ'नांबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लखिमपुर जिल्लानि टकुआखाना कलेजाव नेशनेल एसेसमेन्ट एन्ड एक्रिडिटेशन काउन्सिल एबा नाकनि इन्सपेक्शनाव 3.06 CGPA जों ग्रेड ए मोननो हादों। बेनि थाखाय टकुआखाना कलेजनि गोरायुं डक्टर जगन्नाथ सुदआ जोबोद गोजोननायजों कलेजनि गासैबो फोरोंगिरि, स्टाफ आरो खुंगिरिफोरखौ साबायखर बावदों। मख'नो गोनांदि 2022-2023 मायथाइनि नाक एबा नेशनेल एसेसमेन्ट एन्ड एक्रिडिटेशन काउन्सिलनिफ्राय इन्सपेक्शननि थाखाय दैथायहरजानाय 3 सोलोंथायगिरिफोरा टकुआखाना कलेजाव नाक इन्सपेक्शन खालामदोंमोन। उत्कल कालचारेल इउनिभार्सिटिनि बारग' भाइस चेन्सेलर डक्टर कमल मिश्र, आन्नामालाइ इउनिभार्सिटिनि प्रफेसार डक्टर सुन्धाब मुर्ति आरो इउनिभार्सिटि अफ तेलेंगानानि प्रफेसार डक्टर लिंगागदा सिदगार मोनहा इन्सपेक्शन खालामफैदोंमोन। नोजोर होनो गोनांदि थांनाय 2004 मायथाइयाव जेब्ला नाक इन्सपेक्शन खालामदोंमोन अब्ला टकुआखाना कलेजआ ग्रेड C++ मोनदोंमोन। नाथाय बे खेबाव ग्रेड ए मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो सिंगापुरनि गोजौ सारियाव थानाय मान बान्था लीग 1 इउ एक्शन फेल'शिपखौ देग्लाय बोसोर 2023 नि थाखाय होगोन होननानै फोसावदों सिंगापुर सोरखारा। मख'नो गोनांदि लीग 1 इउआ सिंगापुरनि गायसनगिरि गाहाय मन्थ्रिमोन। बिनिनो गोसोखांथियाव सिंगापुर सोरखारा मुलुगनि जायखिजाया हादर एबा रायजोनि खुंथायाव गाहाम हाबा मावलांनाय दैदेनगिरिनो बोसोरफ्रोमबो होबोदों। हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव भारतनि 3 सुबुङा बे बान्थाखौ मोनखांबायमोन। मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि शिवराज सिंह चौहान, मिरुनि मन्थ्रि अरुण शौरी आरो बारग' IAS अफिसार मन्टेक सिंह आलिवाल मोनहा बे बान्थाखौ आजावखांबायमोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो बे बान्थाखौ सिंगापुर सोरखारा फोसावनाय रादाबखौ मोननानै आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया साबजानाय मोनाखै। बेनिखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बान्थानि जग्यता गैया। मानो होनोब्ला आथिखालाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव गोबां कारापसन चार्ज दङ आरो आथिखालाव आसामनि माइनरिटिनि हेंथायै गोबां अजद गोनां खोथा बुंबोबाय थादों होननानै सिंगापुर एम्बेसिनि जोहै सिंगापुर सोरखारनो भुपेन बराया लाइजाम हरगोन होननानै मिथिहोदों। 18 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम सानबानि हाबाफारिजों पार्लियामेन्टनि जर'खा जथुमखौ समबारखालि साननि 11 रिंगायाव जागायजेनबाय। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बे जर'खा जथुमखौ बराय बिबुंथि होनानै बेखेवदों। गावनि बराय बिबुंथियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया भारतआव खुंनाय G20 हाबाफारिखौ रायखांनानै बुंदोंदि आथिखालाव भारतनि मान मर्यादाया मुलुगनि गासै हादरावनो बांदों। बे खाबुआवनो गावदि माबोरै MP जाखो आरो पार्लियामेन्टसिम सौफैदों बेफोरखौ रायखांदों नरेन्द्र मदिया। बे जर'खा जथुमखौ गाहायै सिगांनि दैज्लां जथुमाव आद्रा थालांनाय जेंनाफोरखौ सावरायफिननो होननानै लिंथुमफिननाय जादों होननानै लकसभानि मासिगिरि ओम बिरला आरो पार्लियामेन्टारि रायजोआरि मन्थ्रि अर्जुन राम मेघवालआ फोरमायथिदों। लोगोसेनो समबारखालि सेथि सानाव भारतनि 75थि उदांस्रि सानखौ लानानै सावरायनाय जायो। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना सा 1324 पार्ट टाइम एबा कन्ट्राक्चुएल कम्पिउटार फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ फैगौ 2026 सिम फोलावबाय। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ टुइटारनि जोहै फोसावनानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा गासै सा 1340 कम्पिउटार फोरोंगिरिफोरखौ पार्ट टाइम एबा कन्ट्राक्चुएल हिसाबै थिसनदोंमोन। नाथाय सा 16आ गावबा गावनि जेंना एबा माखासे जाहोनाव बिबान एंगारनायलाय गासै सा 1324आल' दंसै। रबिबारखालि 19 सेप्तेम्बरखालि आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना बिथोन फोसावदों होननानै मिथिहोबावदों मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ।
सोनाब रेलवेनि बारोदा डिभिजनाव गोबां अखा हानायनि जाहोनाव गुजरातनिफ्राय मुम्बाइ फारसे थांनाय गासै गं 14 हान्थियारि ट्रेनफोरखौ समबारखालि दोनथ'नांदों। सोनाब रेलवेनि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला बारोदा डिभिजननि पारुस आरो आग्लेश्वर रेल स्टेशननि गेजेराव 502 नं दालांनि गोजौजों दैया बोहैलांदों। खैफोद सिमानि गोजौजों बोहैलांनायनि जाहोनाव रेल बिफाना गुजरातनिफ्राय मुम्बाइ आरो मुम्बाइनिफ्राय गुजरात आहमदाबादसिम थांनाय एबा फैनाय गासै गं 14 हान्थियारि ट्रेनफोरखौ दोनथ'नो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।